खुलुमबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडिय'आव आं रमेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोरा जादों भारत आरो चीन हादरनि सिमाखौ लाना सावरायलायगासिनो दं। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि मन की बात। 4 नं माजरबारि गामियाव गंगा फुजा फालिदों। हादरनि गासिबो आबादारिफोरनि थाखाय मोजां खौरां। महाराष्ट्रआव 30 जुनसिम लकडाउननि समखौ बारायबावनाय जाबाय। 1 जुननिफ्राय हादराव माखासे गोदान नेमखान्थि। दानिया फैदो आबुं रादाबाव। चीन आरो भारत हादरनि जेंना सोमजिनायखौ सावरायलायना थाबैनो फोजोबनाय जागोन होनना फोरमायदों भारतनि नखर मन्त्रि अमित शाहया। गाहायै साननैसो सिगांनिफ्रायनो भारत आरो चीन हादरनि गेजेराव हादरनि सिमाखौ लाना गोबां दावराव दावसि जाबाय थानायखौ नुनो मोनबोदोंमोन। बेखौ नोजोर होनानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाहया चीन हादरनि सरकारजों सावरायलायना थाबैनो फोजोबगोन होनना फोरमायदों। लोगोसे पाकिस्तानखौबो बुंदों दि सिमाखौ लाना जेंना सोमजिहोबाय थायोब्ला माब्लाबाबो सिरियै थानाय नङा आरो गोनांथि जायोब्ला बेनि खिथेर लानाय जागोन होनना बिथाङा फोरमायदों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया दुलाराय भारत नाङै कभिड-19 नि थाखाय गोबाव समनि सिगांनिफ्रायनो लकडाउन जानायनि थाखाय बयखौबो सांग्राङाव लाबोनो थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया मन की बात हाबाफारि लानाय जादों। बिथाङा फोरमायदों दि हादर नाङै हाथाइ बाजार गलाफोरा खुलिजोबनाय जाबाय। बेखायनो बयबो सांग्रां जानाया गोनांथार। बेजों लोगोसे समाज जानथाय, खुगायाव मास्क गाननाय आरो थाब आखाइ सुनाय हाबाफारिखौ खालामबाय थानांगौ होननानै बुंदों। मानोना जोंनि हादराव गोबां सुबुं अनजिमा दं। फारसेथिं भारत हादरनि देहा फाहामगिरि आरो रैखाथि बिफाना बेराम साग्लोबसारनायखौ होबथानो गोबां नाजाबाय थाबोदों। बेबायदि गोबां बिथिंनि सायाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गावनि मन की बातआव फोरमायदों। बुहुमनां कर'ना भाइरासनि थाखाय गोबाव समनि सिगांनिफ्राय लकडाउन जानानै 4थि खेबनि समा जोबबायमोन। बेखौ नोजोर बोना महाराष्ट्रआव आरो फिन 5थि खेबनि 30 जुनसिम लकडाउनखौ बारायना होनाय जाबाय। मानोना जोंनि हादराव बे बेरामनि साग्लोबसारनायखौ बांसिन नुनो मोननाय जादों। फारसेथिं गोदान दिल्लीयाव मन्दिर, मस्जिद बायदिया खुला जासिगोन। नाथाय मा समाव माब्ला खुलिगोन बेखौ ओनसोलनि पुलिस बिफान आरो खुंथाय बिफाना थि खालामनाय जागोन। हादरनि गासैबो आबादारिफोरनि थाखाय प्रधान मन्त्रि य'जनानि सुबिदाखौ मोननो थाखाय हादरनि गासैबो आबादारिफोरखौ 31 जुलाइनि सिगां बेंक एकाउन्टजों लोगोसे फर्म फिलआप खालामनो खावलायनाय जादों। गाहायै बे फर्मखौ अनलाइनआव थिसननो हागोन। जायफोर सुबुङा पीएम किसान य'जनाखौ मोनाखै बिथांमोनखौ 31 जुलाइनि सिगां फर्मखौ थिसननो खावलायदों। 1 जुननिफ्राय भारतआव माखासे नेमखान्थिफोर सोलायनाय जादों। बेनि गेजेराव 1 जुननिफ्राय गं 200 ट्रेन खारनाय जागोन। उत्तर प्रदेशआव गासिबो लामायाव बास खारनो हासिगोन। 1 जुननिफ्राय हादरनि गं 20 रायजोआव वान नेशन वान रेशन कार्ड य'जना सोलिनाय जासिगोन। जेराव बे कार्डजों हादरनि गासैबो रेशन गलायाव बाहायनो हानाय जागोन। जम्मु काश्मीर, हिमाचल प्रदेश आरो मिज'राम बे गंथाम रायजोआव पेट्रलनि बेसेना बांनो हागौ। बेजों लोगोसे गोबां बायदि खान्थि सोलायबावनाय जादों। 1 जुन खालारखालि धेमाजि जिल्लानि सिमेन्सापरि थानानि सिङाव थानाय माजरबारि गामियाव बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदि देग्लायबो गासैबो रायजो राजाफोरा खौसे जाना सिमेन्ट दैसानि साखाथियाव गंगा फुजा होनाय हाबाफारिया गाजा गोमजायै जानानै थाङो। दानिया फै माखासे नुथाय नायदिनि। खुलुमबाय। प्राइम 24 हेडलाइन्सनि नखरनि जानानै प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। आं दायो दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सोनाब सानजारि नोगोरनि 3 नं माजरबारि गामिनि जे गंगा फुजा होनाय बे गंगा फुजा होनाय हाबाफारियाव जोङो दंफैयो। बे गंगा फुजा बर'निनो मोनसे धोरोम हिसाबै ब्रह्म धोरोमारि बिथांमोना बे गंगा फुजानि जितु दैमानि साखाथियाव गंगा फुजा होदों। बे गंगा फुजा होनायनि सोमोन्दै बिथांमोननिफ्राय जोङो एसे मिन्थिनानै लानि। बेयावनो दा जाय गंगा फुजा बे गंगा फुजा होनायावनो मोनसे जोङो सोमोनांथाव मोनसे नाव नुदों। बे नावनि सोमोन्दैबो जों मिन्थिना लानि। बे नावखौ
जिहेतु नाव गंगा फुजानि सोमोन्दै नाव बानायनानै नोंथांमोना बे नावखौ भासायनो नागिरदों बे नावनि बेयाव गुबै रहस्यआ मा बे नावखौ मानो बानायदों आरो बे नावआव मा मा थांखि लानानै बे नावखौ भासायहरनाय जायो बेनि सोमोन्दै नोंथांखौ एसे फोरमायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय निउस लाइटखौ धन्यबाद खालामबाय गिबियावनो जोंहा बे दिनै गंगा देबीनि तिथि जोङो दिनै बोसोरथामसो जाबाय बे आइ बिमा गंगानि नामै जोङो हिन्जाव माहारिनि मुवा बेसाद हिसाबै जों जगारखौ लादों आरो बेनि बिथोराव ओरैबायदि खानाय आसान खेरा आरो दखना थावसि आरो बेनिफ्राय बिथांनि मुवा बेसाद जाखिनिखौ नांगौ जों बेखिनिखौ होनाय जादों लोगोसे दिनै रायजो राजाखौ लानानै जोङो सानथामनिफ्राय जाया लोङा बा गामियारियावबो जों जौ फानिखौ एरायनानै दिनैनि फुजाखौ गोथार हिसाबै होनो सानदों बे गोथार होनायाव जाहाथे इसोरा अननानै जोंनि बे जायगा दसेखौ बा जोंनि गामिखौ इसोरा अननानै मोजाङै मोजां लाखिगोन बेखौ आसा खालामनानै बिसास मोनसे खालामनानै जों बे फुजाखौ होनाय जाबाय आरो बे गेजेरावनो बोसोरथामहालागै नोंथांमोना बोसोरथामनि सिगांनिफ्राय होदों बेयाव माबाफोर फिथाइ थाइदों नामा जिहेतु बे थाइनाय थायैखौ जों एसेबांखौ मिथिया होमबाबो जोङो गंगा देबीनि नामाव बिमानि नामाव जों होनाय जादों दा बर्थमान बेनो जोङो थाइनाय फिथाइ थाइनाय बायदिब्ला जोङो एसेबाबो खनासेबाबो गारनानै थांनाय बायदि मोन्दों आरो दा बे गंगा फुजा होनायनि मेन उद्देश्यआ मामोन जेनेबा बे मा उसुबिदानि थाखाय बे गंगा फुजाखौ होनाय जादों गंगा फुजा होनायाथ' बेनोसै जों बे जायगायाव जोंनि हा हु गासैबो खुरखालांबाय जोंहा थानो जानो जायगा गैयै जालांबाय बेनि थाखायनो जों बे गंगा फुजाखौ होनाय जादों आरो दा आं बेखौनो बुंनानै आंनि बुंथिखौ फोजोबबाय गोजोननाय थाबाय दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।